mix করে দিমু গায় বেলায় হামবাই নরকনি সিংমানি বাগै एक्चुअली दिनै आं फाइमानि इंखाय दिनै सापुं दां फाइजा गैया बुवाग्रा बाय कक सालायका बुवाग्रा बाय कक सालायमानि यागलो बुवाग्रा नि हिनका फाइगादै जों कक लाम चाबलायनायनि बागै नै गाय आबन बागै न दाउबो बाय कक लाम सालायनाय जों बसकांनि सालगो सिनि जे तिप्रा मथानि कैंडिडेट दिजाकमानि जे कैंडिडेट दिजाकमानि रकनो बाहायखो जों कप्लाय खेतलांनाय आबनि स्ट्रेटेजी रक आबनो प्लानिं खालायलायनायनि कक साबलायनायनि बागै आं तिनि अर सकबाय ताबसु जरा कैंडिडेट मुं सकलायजान एबालिस इरना तामने लेरे दं कामतो इसिया लुकरबो सिनेमा होजा कैंडिडेट साबनो रिरिया दो अबनोते आं कबामो जागाव नुखा बेलेकेनो बाक्स जागा रग बेले उफ्लाका फ्लांलाय दंलायो आं बागै आं रिक्वेस्ट खायनो नायो बुबाग्रा जे जागाव जे बरनो चंगो नरक जत्तनो गो सुइनो हादि आं बागै हिंगांके बुबाग्रा सिवो कैंडिडेट तो गोबां बरक ना मुसुंगो हाया दिबा ओंना मुसुमा बायसिमिया जे बरनो कैंडिडेट दिखांकाकै आ आमचाय बा आ एरिया आ असेंबली नो ब स्ट्रांगलि उलो कुइदुलि त्रांग माननाय आबो हाय बरकनो नायनो बुबाग्रा चंखा आबन बागै कैंडिडेट साबनो रिबुफुरु आबनो आसुक तावाना दि तामंगांगै जों तिप्रा मथानो से कप्लाय खालायनो नांनाय बुबाग्रानो जों जे सय सय कुबिके हामजाकमानि आ हामजाक मुंनि लगिसे रिनानि नांनाय आमबागे आं खाखा खालायो कैंडिडेट नर तातोजाकदि जे जागाव जे असेंबलियाव जे कोनो कैंडिडेट बासाखा आबो बुबाग्रानो जों कैंडिडेट नि वानसुगिसे जों बुबाग्रानो बुदुइ जों तिप्रा मथानो कप्लाय खालायनो नांनाय आबो जत्तनो कक ताबसु जरा कयटा सिट बातायनाय आबो फाइनाल दांखा आबो बातायनानि ताबुकसाक जरा आं हाबनाय बुबाग्रा बाय हाबन परे कक लाम सामनि परे आबनि यागुलो सानाय तै आबो बुबाग्रानि बुखुंनि कक नां सागै साना मुसुंगिया बुबाग्रानो फाइनल कक साकलायनि नरक ते बिसा जरा नासिंदि रिजागन हाखलायो आबो बुबाग्रा जे जागाव दङ बतो केबनो नरिया बुरि रकनो बतनि मानो किन्तु आनुमानिक बुसु कयटा सिट ग्राफा जानाय बुरि आबरक बां साइमिया को कुबै कक जाता है आं आबरक साइमिया को आर आं तांगै ngangkai ओ कैंडिडेट नि मेटार न आं साबो उंनिया आबनो आं सोंनाबो थांगिया आं निजेबो आबनो तै आंसो खुस खबर नाया मेन ngangkai जों तिप्रा दफानो ओ तिप्रा मथानि बिसिंतै बुबाग्रानि बिसिंतै जों मुंसा खलायजा थांमाननो आबनो तैसे आं वानसुगै सामुं खलाय दङ आबनो बागै कैंडिडेट बोरैजांनो चलादांनो साबुंनिया आबनो तै आंला माथा गामाय हाजे कक बखर गामाय आं आबनो तै दाबुकनो कायसे कक दङ माखासों बीजेपी बाय पास्टा सिट आईपीएफटी अलायंस को कंटिन्यू खायपिका जेहेतु तिप्रा मथा फानि हानि कक खानामानि कसार ओंखाय तामो बुमो हाय फेरलाय मुङो बर आबो हायखा abo actually naini khangkai tipra mo thangangkai bubagra norok ke jotono kalai manja gudu bubagra norok phai khangkai no seat demand khlailai je jani ja mansak jorati je निजिनि जे उजन्न बुजियै बन्द साननो रोंगिया गुबुननि बदलाव थांफोरङांखाय नेशनेल पार्टियाव थांफोरङांखाय बरगु एकटा दुइटा पाँचटा बायनो गोसां गसुइ पाइ थांगो किन्तु जेफोर बुबाग्रा नर फाइफोरङांखायनो गोबां बदलनि ना बाहाय डिमान्ड बारि थांगो केबो 15टा केबो 20टा आमा हायिंगि बरक हयतो कुसक जागलिना बौनि मते बरक फाइट खाइतों 2018 बरक एकलगि सरकार गठन खाइका खाइमानि यागुलो नुखा पाब्लिक रक तो साइमन खा ताबुक तेवै साव माइके पास्ता बाय थांगो ता पाब्लिक जवाब दिनै आबुनि पाब्लिक इलेक्शन गुड बाक्स हो न पाब्लिक जवाब दिनै इमान खाइया अब आं साना थांलिया तामबै ngangkai एक कथाय दाम दर कसा कसि बर मिलि जागियाना बंनि मते इंजा गियाना इंके जानि जा गणतन्त्र देश जतैनो अधिकार दङ बा इंके बंनि स्वाधीनता दङ बं स्वाधीनता बाय बर थांगा खाइदों फाइ